जोंहा सिमां दङ। जोङो दिनै 13थि बोसोरसालिया जथुमा जों खुंफुंनो हाबाय दिनैसिम। बे खुंफुंनायनि बेलायाव जोंहा मोनसे खोथाया बेनि सिगां जा थांखि दङ, बे थांखिखौ लानानै जोङो खुंफुङो आरो बे थांखिनि थाखायनो जोङो थांनाय जिथु नैथि मंगलबाराव जों फुजाखौ खालामनांगौमोन, जों खालामाखै। आरो बेखौ जों बे सानखालि जोङो थुगि होनानै जायखौ जों फुजाखौ खालामना दोननाय जायो फिसायै। ओमफ्राय आरो जों बेनि उनाव सप्तासेनि उनाव जोङो माने बिराद गिदिर बा मेहेर गोनां कालारफुल महरै जोङो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, जोंनि फिसा फिसौ जेसेबां माने जाखांफुबोनाय, देरबोनाय उन्दै उन्दै गथ' गथाय जि इयुन थांखिखौ जों साननानै खालामदों। खारन जोंल' रोंब्ला जाया, जोंनि धोरोमखौ जोङो माने दिन्थिफुंलांनो, बिसोरखौ फोरोंनो थाखायनो जों सप्तासे फावसायनानै जोंनि नैबे गुवाहाटि जिथु मालिगाव ओनसोलनि एरियायाव थानाय जोंनि बर' माखासे गामि, जेरै जों खांख्लाबारि, कालिखला, माधबनगर आरो आइदिंगिरि, शंकरदेब नगर, जों मोनबा माने गामि एलेखा लानानै जों बे बाथौ मन्दिरखौ जोङो लुनाय जादों। आरो बे मोनबा गामिनिनो रायजोफोरा ज' जानानै जोङो बे दिनैनि बेबायदि फुजाखौ जोङो खुंफुंनाय जायो। आलासियाथ' जों गोबां लिंदोंमोन, खिन्थु सानैसो आलासि नुजाथि फैनो हायाखै। जों गाहाय आलासि हिसाबै जोंनि गेजेराव दङमोन जोंनि बे ओनसोलनि एमएलए रमेन्द्र नारायण कलिता, बिथाङा एसे उसुख जानानै फैयाखै। आरो जोंनि गेजेराव जोंनिनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि इएम मानगोनां अनिल बसुमतारी सारखौबो जों लिंदोंमोन, बिथाङाबो माबा मोनसे उसुबिदा जाब्रबनायखौ नुजाथि फैनो हायाखै। नाथाय जोंनि गेजेराव बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिनो गाहाय मासिगिरि चेयारमेन डक्टर गाम्बारम मसाहारि सारा नुजाथि फैनो हादों, बिथाङाबो फैदों, नुजाथि फैदों। आरो लोगोसे जोंनि बे ओनसोलनिनो काउन्सिलार पुरबि तालुकदार बायदाव बिथाङाबो सफैनो हादों। आरो बे ओनसोलनि माखासे समाज सिबियारि बिथांमोनखौ जों लिंनाय बायदि बिथांमोना फैनो हादों। आरो जोंनि इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेसननि मिरु आफादनि सोद्रोमा, एक्जिकिउटिभ बडिनि बिथां सोद्रोमा सानै नुजाथि फैनो हादों। बिथांमोना जाहैबाय सासे डक्टर बाबु बर' आरो रबिन्द्र बसुमतारी। लोगोसे जोंनि गुवाहाटि जिल्लानिनो सिङाव थानाय मिथिंगापुरि आन्सलिकनि गाहाय नेहाथारि सफैनो हादों। आरो लोगोसेबो जोंनि गुवाहाटि जिल्लानिनो इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेसननि आफादगिरि, गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो सफैनो हादों। जों जोबोद मोजां नांदों। फुंनि समाव जोंनि बे कामरुप मेट्र' जिल्लानि इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेसननि जेनेरेल सेक्रेटारि बिथां सनि बर'आ जोंनि बाथौ फुजानि गाहाय दरखं, अर्थात माने मा होनना बुङो, मन्दपखौ बिथाङा बेखेवना होनो मोन्दों। आरो जों लिंहरनाय लेखा बिथाङा फैनानै जोंनि बे मन्दपखौ बेखेवना होदों। आरो माखासे बिदिनो जों आलासि लिंहरनाय, जेरै मेन गेट बेखेवनाय, पेन्देल बेखेवनाय।